বিজেপি জনজাতির আটটা জুনাল ডেপুটেশন রিমানি ত্রিপুরা থাউনি উপর মানে রাং চাও বা আমাই হনাই যে ককসিল চাও উপর ডেপুটেশন রিমানি নানি ওয়াই টিএফ নঙ্গই তামো রিয়েকশন দं बेलाय हामबाय ककमेन टिभि न पयलानो आं साना बुङो जे दिनै जे एडिसि हापां न जे बिजेपि नि जनजाति मोर्चारक जे ककसिल चामानि जे सिनि एडिसिओ रां रहमान ओ रां रहमान थिक मतो सामख्लायनि बर ककसिल चामानि आपनोति बर गोबांमा सिनि साब जुनाल इभेन तिनि जुनाल ब डेपुटेशन दिका आं आबो साना बुङो स्टेट गभर्नमेंट ले सिनि एडिसि हापां न बसर बसर रां हर जे रां रह माने जों साइमन जे ताकलाय रां रका प्राय 600 कोटी सामथिं आ जागा जों साइमन जे सिनि एडिसि हापांगो जे सागरि खाने रक हाजार हाजार दङ जों बरक न बसर सेलारि थान जे सिनि आमदि हाय 500 550 कोटी टाका रां थाङै पायो ने बर सुनो रां रका 600 सामथिं ओंगाय जों ओ जे बार बाकी रां बाय जों बुसुक डेभलपमेन्ट ला खायमानानि खायमिया साइफेगान दि कायसा लामा 1 থেকে 1.5 किलोमीटर जुदि लामा खायनान जे आरो लांगा निनि प्राय 5 कोटी 6 कोटी आमदि हाय रां नाङै थाङो ओंगाय जों सामंख्लायमिया आबोनि बागैनो जों सारा मुसंगो जे ताबुक जे सिनि बिसि रगो जे इलेक्शन नङै तंगिया आबोनि बाय एखे सिनि बीजेपी नि जे जनजाति मोर्चा रक बरक आबोनि बागै कक थाइसा बसिल जाया कक थाइसा बति साया तामबाय हिन्दी बरक ओंगाय उ जे नेशनल पार्टी रावनि याखं कं ब्रै बरक जे तो बिजामनि बरक आबं न खवा वासि आंबो साना मुसुंगो तिनि जे जनजाति मोर्चा रक जे जुनाल डेपुटेशन निका जों काहाम कक डेमोक्रेसी नि नरक रिवि मानो तिनि जुनाल डेपुटेशन दिया करै नरक तिब्रासा हामग्रानि बागै जुदि बीसी इलेक्शन जदिन दातिनो मा खलायनाय हिनै जुदि नरक डेपुटेशन दिखाकाय नरक जों तेबो काहामकाय हामजागै लामसकमु किन्तु जों डेमोक्रेसी जतन डेपुटेशन नि मानो किन्तु आउनो बिसिङो तिनि खनाका जे डेपुटेशन निना थांब्रो गोबां मासिनि जुना लगसिनि जे त्रिपुरा मथानि बाना तंमनि जे फ्लेग तंमनि आबरक बरक सिजिगै आखुय खिबिका कादुलखा आमा हायरनि खनाका किन्तु आबरक बेलाखै साया जों आबरक न बेलाखै सेलांगो जुदि आमति हाय जुदि इंगै तहाकाय बुसकांनि दिनाव जुदि जनजाति मोर्चा रक डेपुटेशन निना थाकाय बरक हामखुरंगाय डेपुटेशन मा रिगला आबुनि जवाब जों बरिनानै सिवायसि जों त्रिपुरा मथा काहामकायनो जवाब दिमानो किन्तु जतनिनो डेमोक्रेसी राइट्स दङ जतन जानजानि अधिकार सानैमानो हुनुगैमानो जतन खायमानो आं आबोनो साना मुजुंगो ताबो जरा दङ जनजाति मोर्चा रक नरक बुइनि याखं खं बुरिङै ता तंदि सिनि त्रिपुरा साहामग्रानि बागै नरक खरं तिसादि आसनो साना मुजुङाजि जदि कोनो खायमि आंखाय नगो चुपचाप आसुगै निलाखाय तंगै ताम सलि तंग दुनियाव नंनि बीजेपी सरकार ताम खाय तंग नराबो वासुगै मुकुम सराबो नासिगै तंदि हायसि